नै आं सफारि गायनाया र' बिदि दाखालाबायथ'ब्रा देखायग्रोनि नै मोनबाय थाइनै होनगालाय नोङो मा थाइनैबाय नै थाइसेया दाबो देराखै आरोना जामब्रिनानै दं ओमफ्राय थाइसेया माला माला मोनलायलायखो नै मिथिना नै होद खानो हास्लाबखोरा नुवाखै खाबावबाय हारसिंखौनो लाबो सरिथ' बैयाव One, two, three. माइब्रासो गोजासो माइब्रा हरदोसै एसे माइब्रासो नै गोजा गोजा थेंक इउ एम्फौ गैया नै दै सानबो होफैद' गोदै नामा मोनब्रै खालामदो बेखौ मोदोमदों अखा हानायावबा गोदै थाबावनोब्रा मोनजाजाजों होना खांब्ला लाबो ओरै गोसाया बेगर गोथौ हानबावबायसो मानो गोदै गैया जाखो एसे गोदै दंना